जय हिंद आं दा बे समाव गुवाहाटी टाउनाव बेनिफ्राय लख्रा साउखसि बाजाराव बेनिफ्राय बेवहाय गोबां बर' बिमाफोर दङ बिथांमोना बबेनिफ्राय फैनाय आरो बबाव थायो आरो मा खालामनानै जायो आंनि बे भिडिअखौ नायलांबाय था अब्लानो गासैखौबो फारि फारि मोनथिलांजोबगोन आङो जोंनि बर' बिमाफोरखौ देखायनि गुवाहाटी साउखसियाव दे आं दा लख्रा मादै मा फनाव बिजि मालाय न'आव रायलायदो मादैया बबेनि चिरांनि बेनिफ्राय बेवहाय खै बोसोर जाखो देग्लायसो फैदो बे गुवाहाटीयाव बबाव थायो बबाव थायो चिरांनिफ्राय फैनानै थांफिनो बेखौ फाननानै सान्तिपुरनिफ्राय अके ओमफ्राय माला थांगोन नोंसोरो दा हराव ट्रेनजों 10टाव थांगोन फुङावनो फैदों आच्छा बरिया मादै ओमफ्राय नोंबो चिरांनिफ्राय जमा फैदो फुङावनो फैनाय वा खस्थ' खालामदो दे नोंसोरो हो बे फानजोबनो हायोना ना लाखिग्रा दंखायो नोंसोरो खै बोसोरसो जाखो बेफोरबायदि थांलाय फैलाय खालामनाया बावाखैनो आरे यार मानिनांगोन दे नोंसोरखौ इमान खस्थ' खालामदो दे मादै बेफोरबायदिनो जेबो नङा ना खस्थ'आ जेबो नङा बेफोर जेबो नङा दिनै नाय बोथोरानो सोलायलांबाय दिनै जाय समाव अखा नांगौमोन अखायानो गैला हायानो जों दिनै जोनोमनिफ्राय आंनि आफामोनाबो नुवाखैमोननो बेफोरबायदि हा गावफ्रानाय अब्ला बोथोरानो सोलायलांबाय नंगौना नङा बेफोरखौ जेबो लाजिनायनिबो बाथ्रा नङानो बिराद मोजांलै हाय बिराद मोजां मोनबायलै आं मादै आगै नोंसोरखौ आं बेफोरबायदि चिरांनिफ्राय फैना फानफैदो आरो बेफोरबायदिनो गोबां बर' बिमाफोर दंबावो आं देखायगासिनो साबेसे फैदो दिनै नोंसोरो साब्रै फैदो चिरांनिफ्राय ओमफ्राय गोबां माखासेया फैयाखै नोंसोर फानजोबनो हाथारोथ' नोंसोर बायस'ना लाबोना न'नि बायस'नानै ओमफ्राय सप्तासेयाव खैबार फैयो नोंसोरो खेबसेल' बुधबार फुङावनो फैबाय बेनिफ्राय दा फानजोबनानै 10:30सोआव ए भगबान मादैया बबेनि आं बाक्सानिनो रुपहिनि ओमफ्राय नों बेयाव थाखायो नोंसोर माने सप्तायाव खेबसे खेबसे फैयो ओमफ्राय दा थांफिनगोन गाबोन थांसिगोन ओमफ्राय फानजोबनो हाबाय थांफ्रामजोब्बाय ना ओमफ्राय मादैया खै बोसोरसो जाखो वाव बेफोरबायदिनो बरिया 16-17 बोसोर जाबाय मादैया मैगं थाइगं गुवाहाटीयाव फानफैयो न'बो खाबोदों बबाव बाक्सायाव रुपयाव खाबाय मैगं थाइगं फाननानैनो जोंहाबो इउटुब चेनेल दं गलापी बर' इउटुब चेनेल दङ आच्छा गलापी बर' फिसाजा इउटुब चेनेल दं बबेनि मादै बबेनि हो गुवाहाटीनिनोखा न'आव गुवाहाटीयावनो दंखायो बबेयाव दङ मा गामियाव ओमफ्राय न'निफ्राय लाबोदोंमोन फानजोब्बाय बेखिनि दंबायो बेखौ फानजोबनो हागोन माने फानखाबाय थायोना खाथियावनो ना बेयाव न'आनो गुवाहाटीयाव ओंखारोना आगोलनिफ्रायनो मोजां मोनबाय न'आवनो दङ गथ' सानै दोङो हाबा जाबाय गथ'फोरा उन्दै ना दे मोजां थादो मादै दे सलिनोथ' हायो मैगं थाइगं फाननानै किबाके सलियोना दे थाथ'दे मादै दे अमाया मा दाम आदायाखौ गुवाहाटीयाव फैदों मा आंलाय हारसासो हारसा नङा गामि नोंसोर गामि खाथिनि दखान बबेनि नोङो आइथाबारिनि सानैबो माबानि 440 वाव कत फिसांना दे मादै बबेनिफ्राय फानफैदो बेखौ बेयावनो थाखायो
गुवाहाटीनि नोखा गुवाहाटीनिफ्राय मा गामि अय गामिया हासिना रामनगर आंना पुलिस कल'नि बेयावनो आरो ना बै नै बारावनो आदसा फाननो हादोंना चुपचाप दे न'आव सोर सोर दङ गुवाहाटीयाव थानाया दङ बिजामादै फिसाजो सब दंजोबो नोंथो दं नोंथां दङ ओमफ्राय बिदिनो मा खालामनो आरो गुवाहाटीयाव थाबा मानसिफोरा भाबियो मा बै दंफां बायदि होननानै भाबियो फैसाया दंफां बायदि दङ गुवाहाटीयाव थानायफोरा फैदो नङा दंफां बिलाइ रखमानो भाबियो मा टाउन थानाय नालाय दंफां बिलाइ गोसां गुवाहाटीयाव रद गोलैयो बिदिनो भाबियो एसे खस्थ' नै दा टाउनाव माबायदि खामायनांगौ सानसे खामायाबानो जाया ना टाउनाव जाया बाप्पा ओइ टाउनाव खामायाब्लाथ' जाखायाना थाइसेनि थाइसे गुवाहाटी टाउनाव बर' बिमाफोरा मा मावनानै जागासिनो दोङो सोर मा खालामदो बुजिदो माने माने बुजिलाय बेलेगनि बांसिन इया गरेसो साइडनि आरो बेखौनो नागिरदों आङो लकेला जों खानिल' दा बर्तमान लकेला खानिल' दा बर्तमान बेखौनो आरो भिटिकबो दङ रावबो गैया आरो जों ओइ बाहेरा मानसिफोरा बांसिन फैयो जों आरो बेलासियाव फैनानै मा खालामो जागाखौनो सिना लाजाबाय थायो दे मोजां आरो रायलायबावनि आं आब'आ बबेनि दङ बाक्सानि बेयावनो थाखायो फाननो फैदो दिनैल' ओमफ्राय थांफिनगोन जों बुधबाराव थांलाय फैलाय खालामो फुङावनो फैदो बाक्सा मा गामिनि तामुलपुरनि बेखौ ओमफ्राय दा फानजोबनो हागोन ओमफ्राय मासो थांगोन तामुलपुरबाथ' बाइकजोंनो गारि दंखायो बोराय बुरै नङा लोगो दोङो फुरा बिजनेस खालामो बरियाना बिजनेसा मोजां सोलिनाय न' मोजां मोनबाय बेखौ फानजोबनो हागोन ना दा जोबगोन दसथालासि माने जोबखागोन आरो ना ओमफ्राय दा पटलनि दामा मा दामियाव आरोना दे फान दे मोजां मोनबाय आं रायज्लायबावनि र' सिनायद' दे आंखौ सिनायद' आंखौ इसेल' सिनायदो सोरानो दे नोङो बागानपारा सकनि खोन्थालाय आंनो आं बागानपारा सकनि नङालै जप्पानि ओमफ्राय बेयाव फानफैयो ना थाखायो न'आ बेयावनो फाना नामा लाबना फानदो ओजोंनिफ्राय नों हारसिं नङा जों साब्रै लोगो नांना फैदो फाननो हाबाय आधा हाबाय ओमफ्राय दा एसे दंबावो आरो दा एसे दङ हरावनो थांगोन आरो ना सप्तायाव खेबसे फैयो सप्तायाव खननै फैयोना माला फैयो बुधबार आरो रबिबार मोजांसो इमान खस्थ' खालामनानै जे नोंसोरो जादो बहुत मोजांनि बाथ्रा नङा गुवाहाटीयाव दिनै जोंनि बर' सिख्लाफोरा बर' बिमाफोरा चिरांनिफ्रायबो लोगो मोनबाय आं क'क्राझारनि बाक्सानि नोंखौ लोगो मोनबाय आंनि जायगानि तामुलपुरनि लोगो मोनबाय बेसे मोजां नंगौ नङा नोंसोरदि दिनै एसेबां खस्थ' खालामनानै मैगं थाइगं फानफैदो बेबो हिनजावफोरासो ना जों गोबां सोलोंनो मोनो ना नोंसोरखौ नुनानै नोंसोरदि इमान खस्थ' फानफैदो बेखौ नुना जों सोलोंनो मोनो ना आं बेनि थाखायसो रायज्लायदो बुजिद' मानो जों मोना दे जों सोलोंनोसो मोनो ना बेसेबां खस्थ' नंना नङा संसारा दे फानबाय था बबेनिफ्राय ब्र आयौ बेयो दारखुसि तामुलपुर बागानपारा नोंसिनि लोगो मोनबाय बेनिफ्राय फानजोबनानैसो न'आव थांगोन ना बेनिखा फानजोबनानैसो न'आव थांगोन ना बेयाव सप्तासे फैयो खेबसेल' फैयोना मोजां बिजनेस ना सोलियो आरो बिदिनो एसां ना बरिया आं माने एसेबां बर' हिनजावफोर नुदों नालाय आं रायज्लायदो माने गुवाहाटीयाव थानाय माने खम डेन्जार न थाइसेनि नङा दा थाइसे आथानानि आथाना थाइसे थाइसेनि दिनै आं मोनथिबाय माने आं सानदोंमोन बेनि मैगं थाइगं फाननायफोरा लकेलनियासो फानदों होनना दा आं ओरै रायलाय चिरांनिफ्राय लोगो मोनबोदो चिरांनि बाक्सानि उदालगुरि बेरगाव रौता उदालगुरि ढेकियाजुलिफोरनिफ्रायबो फैयो ढेकियाजुलिफोरनिफ्राय फैयोना आं नोंसोरदि लाबोलायदो नामा ओमफ्राय न'आव सोर दोङो मादैलाङा रावबो गैया हारसिं बाबु मादै खै बोसोर जाखो बेफोरबायदि मैगं थाइगं फाननाया आंनिया ना मथा-मथि जाबाय जांलै गोबावानो 10 बोसोर जाबाय जां 10 बोसोरसो जेनेबा द्रप दोनोलै
रबबो दोनो आरो ना औ बेनिफ्राय बिदिनो न'खरखौ सालायगासिनो दं आरो ना फानहरो दे दा जेम्सआ दिनै मा खालामफैदों मोनथिला नै गोलोमजोब्बाय दै जाजोबलांबाय नै आं मादैजों रायलायदो जोंहा मादैया तामुलपुरनि आइ आंबो खासे लायदों आरो आइ आंबो खासे मादै आंनि लोगो आइ हारसिं दोङोयो ओइ हारसिं ना अ थां लाबोबाय आं बेजोबो लाबोबाय लाबोजोब्बाय आं साम'बो दोङो কবাত বন্ধু এইটো মই ডাইৰেক্ট কথা নকওঁ মানে ৰ'দৰ কাৰণে অলপ এটা দুটা মৰি যাব পাৰে साम' दाम दङ 2 केजियाव बेसेबां 80 টাকা হরনেছে লাজ 80 টাকা लास्ट ना एसे साम' जायो न